सानफ्रामबो मोनसे गोदान दिन नोंथांनि थाखाय मोनसे चान्स to start something new. With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। नै एसे पेट पूजा खालामखांबाय साहा मोनलोंथ'वाखै नोंबाजैया दाबो साहा बानायाखै ओरैनो एसे उदैखौल' बुंहोदों। Good morning. नानिया जोंना सिखारथ'वाखै आं फुङाव रिलिज खालामनायखौ बेस्ट टाइम मोनबाय आहाबो एडिटिं खालामोबा जेला आङो जेबो डिस्टार्बेन्स जाया मोनायाव आरामसे एडिटिं खालामनो हायो ओंखायनो बे समा बेस्ट बेखौ कन्टिनिउ खालामलांसिगोन दे होमबालाय दिनैनि भिडिअखौबो नायलांदो नोंथांमोनहा स्टार्ट खालामदिनि दे क्लास एपका मामा नायगोन लाथा लाथा बिसनाजों सिथाबनानै थाखायो मेहर गुड मॉर्निंग बोलो सबको से हाय हाय करो Say good morning everyone Meher Heroine तू तो बाव खा रही है आजकल मीटिंग दूंगी स्टार्ट खालामेगी जिनी आधा घंटा नहीं किसके साथ खेल रहे हो डॉली के साथ क्या चाहिए तेरे को हैं बहुत बड़ा है ऐसा क्यों बंद करो ठीक से दोनों बंद करो क्लोज बोथ I just finished. नारिकल मोनबोबाय लेतने बाप गोबाव जाथारबायमोन नारिकल मोनलोङैया ओइ थेख्लाफोर मा खालामदों लेके आ गया जो भी है एथ' मोजां बेग नायगोन बेखौ सिफायलायबाय क्या है मेहर why do you do this huh दे थाब लोंदो दुगैखांनानै आसोला गार दखनाखौ गानफिनलायबाय दखना अच्छा लगता है आपको पुयो पूरा पी लिया वेरी गुड हाई फाई माँ अभी एक केला खा लो हाँ वन बनाना नेले जेबो गैथारा जोंना दालिल' ओमफ्राय साइडआव मा मोनजागोनथाय नायनोसै दालि रुगोनसै दे ओमफ्राय आंखौ मा बुंगोनथाय नोंथांमोनहा मोनसे बाथ्रा सानदोंमोन आं जुदि जों मानसिफोरनाव उदै गैयामोनबा मा जागौमोन जों खामानिखौ मावगौ ना मावामोनथाय एबा गासिबो खामानियानो बे उदैनि थाखाय जाजोबो दा बे उदै गैयाबा मा जागौमोन लाइफआ माबायदि जागौमोन जोंनि एनवायरनमेन्टआ माबायदि जागौमोन ससाइटिया माबायदि जागौमोन साननानै नायनोसै माबा गबायलै दालिया सिथाबथारबायमोन एसे गोबाव जाबावबानो खामबायमोन बियो खुनुरुखुम गबाय खामानिफ्रानो बेबादि नालाय एखनबा बावफ्लांलायो ओरै फारसे ओंखाम संनाय थागोन फारसे खामानि मावगासिनो जै खामानियाव हाबबाय होनबाथाय बेफोरखौ बावलायबाय मा खालामनो लेंहराबा मालाबाबो फैया ओंखाम जानोबो लेंहरनांगौ मेहेर बे सासे लोगो गैयाबा मा जागौमोनथाय See you tomorrow बोलो थ' ओंखाम जानोसै फैद' जोंना दालिसो दालिजों दाउदै एवनायजों जेबो गैथारा खुनुरुखुम मोनजाबाय नानि हाय बोलो थाइबें दं एसे ओमफ्राय नै छाछ देलै रायजोफोर जागोन दिनै बिराद ओंखाम उखैबाय लोगो मोनफिनगोन दसेनि उनाव मा खाव मामा जादो थाब जादो ओमफ्राय आसोलबाबो जागासिनो नाय जानाया मा खेबलायलायनायासो बांसिन खत्म करो थोड़ा ही है वेरी गुड मा वेरी गुड जाखांबाय होननानै बिमानो देखायलायलाय खुरैखौ ओइ एसे दंबावो नै जाद' कुकुम्बार थाइबेंआ जा
मोजाङै कल जालाय डन्ट स्क्रिम नो मा गोसोखांदों टेरेसआव थांनो होननानै ओंखाम जाग्रोमोन ना It's hot my hair वाह सान्दुं लेगा एकदम क्लीन जाथारबाय ऐ देखो जाएंगे वापस शॉट लेगा क्लीन जाबाय बोरै जाखो मिथिला खिन्थु एकदम साफा नुथारबाय दैया एकदम स्रा स्रा नुहुरो दामानि नायगोन सान्दुङाव मा मोजां मोनदों नों लाजिनाया गोजौआव फैबा एसे मोजां मोनो खुला मोनोना दिनै बोथोरा एकदम स्रां स्रां खादार गरम इसमें काटा है लगेगा देखो this one be careful okay दा बिगिनार्स होननाया मोनसे क्वेश्चन सोंहरदोंमोन आंनाव कि आंनि चेनेला गोदान ओमफ्राय आं पेड प्रमोशन खालामनो हागोन ना हाया थ्रु गुगल एडसेन्स आं जेसेबां मिन्थिदों गुगल एड्सआ बर्तमान खालि इंलिश आरो हिन्दील' सापर्ट खालामो रिजनेल लेंगुवेजखौ सापर्ट खालामो खालामा बेखौ आं मिथिथ'आ नोंथाङा सोंनो हागोन खिन्थु आं बेनिफ्राय बांद्राय बेनिफिट मोनाखै आं फार्स्टआव आंबो खालामफेरबाय खुनफा खुननै खिन्थु बांद्राय रिजाल्ट्स मोननाय बादि मोनाखै आं ओंखायनो सानै हयै खालाम बेखौ नानिया जोंना उन्दुबाय होनदोंलै नायनि थ' सोया क्या नहीं सोया hey heroine उन्दुआ वाला खेलाल' खालामगासिनो दे उन्दुनोसै सबको गुड नाइट बोल दो मम्मी गुड नाइट ओए कैमरा को नहीं मारते गुड नाइट बोल दो गुड नाइट इधर नहीं रे नहीं बुढ़िया गायकर कर ले भाई क्या रे गायकर आवाज नहीं दिया गायकर तो गिर गया चाय बन रही क्या यस अच्छे टेंटो खांबायलै टेंटो खांबाथाय फ्रेश मोनखायो एकदम एनार्जिया फैफिनो लाल सा बजेनी कड़ा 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 नहीं काड़ा काड़ा कुछ भी हो कोरोना सिरप अरे जोंना लाइफआ सिटियाव थाग्राफोरनि लाइफआ एकदम बेकार जाबाय न' सिङावनो था न' सिङावनो माव गामियाव थादों नोंथांमोनहा रंजा एसे आलो गोजोन ओरैबा ओरै खालामनो हायो जोंनि बादि सिटि लाइफआ एकदम बेकार दानि समाव You can't go out, you can't do anything, just restricted within this 4 walls, right? बोरैबा मोनथारलै एखनबा एखनबा अयो उड़ गई नो अयो दूध पी रही नो ये क्या है ये मेरा है hey it's mine I want to play 2 minutes and subscribe You want to play 2 minutes? with my friends. with your friends With Dolly. with Dolly is in a class papa नहीं फिट हो रहा है इधर फिट नहीं हो रहा टाइट हो गया हाँ अभी फिट हो गया देखो अभी फिट हो गया इसको बराबर से अंदर डालो इसको ठीक है ये भी ठीक है डालो नानीनो मोनसे गोदान स्पोर्ट्स शु लानांसिगोन टाइट जाजोब्बाय गासिबो Uyo, नहीं करना पाओ तो क्या where is Inu where is Meher इसमें है पापा पकड़ लिया Blue and orange okay I want blue okay ये रोबोट का आईज क्या होगा ब्लू blue और फेस ऑरेंज orange ओके कलर इट प्रॉपर्ली एखनबा मा गोसो जायो गावनो लेखा लानानै फैनानै हम खालामनोनो खालामथों मोजां One second मैं मम्मी को दिखाऊंगी वाओ दैट्स वेरी ब्यूटीफुल बहुत अच्छा कलर है मेरे वेरी गुड अभी 1 to 15 करेंगे ओके वेरी नाइस
अच्छा 1 2 क्या होता है? 1 2 12 12 ठीक है 1 1 11 1 1 11 11 1 2 12 ओके 12 लिखो एक्सेंट मारिलायो आसला दिनै मा मोनजागोनथाय मिथिला ये क्या है? We are making thuppa, not making sandwich. Let's eat thuppa. Noodles भी है. Filling भी होगा. इनको भी खाएगी. थुप्पा जानसै थुप्पा दिनै सम जाबायलै दखानखौ बन्द' खालामनायनि बन्द' खालामसै दे दिनैनि थाखाय बन्द' एखनबा थाब थाब बिदिनो बन्द' खालामनांगौ दिनैना जाबाय होबाय थुप्पा मोनजाबाय थुप्पा कैसा है? Super. सुपार you know मोजाङानो सुप नुडल्स मशरुम माबा माबि दङ नोंबाजैसो मिथिसिगौ नानिया माबायदि नुडल्स जायो नायनाय स्टार्ट सुपर सुपर वेरी नाइस हो गया उसको कट कर दो सुपर वेरी गुड हाई फाइव क्लेटर आजला नूडल्स क्या चाहिए आपको बाबी बारबी चाहिए ठीक है जैसे वेगा सिटी मॉल खुलेंगे पापा लेके आएगा आपके लिए ओके सैटरडे संडे को देखेंगे मेरे को अच्छा वाला चाहिए अच्छा वाला चाहिए ठीक है लेके आएंगे आपके लिए चलो गुड नाइट बोल दो सबको गुड नाइट फाइनली जाखांबायलै लोगोफोर ओमफ्राय थांनायनि सिगां फंनैसो बाथ्रा नोंथांमोनहा बेबायदि समाव फेमिलियाव टाइम इनभेस्ट खालामनो नाजा स्टक मार्केट्स फैसाफ्राव नङा ओमफ्राय मोनसे स्किल सोलोंनो नाजा जे नोंखौ गोदान केरियार अपसन होगोन दे होमबालाय दिनैनि भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोनलै लोगोफोर जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ सब्सक्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव आनटिल द नेक्स्ट वन टेक केयार बाय बाय